ओइ की काटी আছে क्या काटी আছে सेल्टी बेंजा लिमिटेड नै नै आरो भेलाखौ रोदों नै थैबाय दा थैनो गोनां थैखागोन हेलौ लोगोफोर माब्रै दं आंनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय दा आं दा नै गामिनि बाथौ मन्दिर खाथियाव दंफैयो निया जोंनि बाथौ मन्दिर बियो गोदानै अपेनिं खालामदो दाखालि बावैसो इनिफ्राय बेनि भिडिअखौनो आं खालामदोंमोन ओमफ्राय भिडिअआ दानजाजोब्बाय माने भिडिअखौ खालामनो आपल'ड होनो मोनदिया बे जोंनि गामिनि बाथौ मन्दिर भिडिअखौ माने आपल'ड होनो मोनदिया आरो गोबांथार दुखु नांबाय आं गावखौनो गाव भिडिअ गासिबो डिलिट जाजोब्बाय ओमफ्राय आं दा गामियाव थांगासिनो दङ नै साइकेल सालायनानै ओमफ्राय गामियाव माने मानसि थैदों आरो बेखौनो सावो नालाय ओमफ्राय बेखौ माबानो थांदो आरो दा थांगासिनो आं दा नै थ' नोंथांमोना नुगोन माब्रै सावो नोंथांमोना नायलांबाय थादो दा बुरि सासे आरो बैसो जाखानाय थैबाय दा थैनो गोनां थैखागोन नङा होमबा आरो बैसोगोराखा बेखौथ' जेबो बुंनो हाया दा आरो जोंनिथिं फारसे मोनसे ओरैबायदि जायो माने दा लामा रुथा ओरैबायदि पिकनिक जानो थांनाय मानो थांनाय बेफोरबायदि गोबां एक्सिडेन्ट जायो नङा होमबा थ' बिसोरनि थाखाय बहुद रिक्सि दानिया पिकनिकफोर जानो थांबाबो लोगोफोर नोंथांमोना खोनाबायनो थादों नुबायबो थादों मेगनजोंबो बिदि आरो थ' दाख्लैबाव 3 तारिखआव मैया फुङाव मा होनदोंमोनलाय मा जायगा होनदोंमोन गुवाहाटीनिफ्राय पिकनिक जानो थांगासिनो दंमोन ना बेयावबो एक्सिडेन्ट जानानै 11 जन नामा थैदोंना बेनिफ्राय थैनाया बेखायनो पिकनिक जानो थांनायफोरा ओमफ्राय बाइक साइक सालायनायफोरा बुहुद रिक्सि आरो दा गोबां थैगासिनो बिदिनो एक्सिडेन्टजों रिक्सि आरो नङा होमबा लोगोफोर थैलांबाय थादोंनो बारिलांबाय दा 15 जन नामा जाबायनो थैनाया ओमफ्राय बारिलांबाय थादों आरो थैनाया बेखायनो गोबां रिक्सि नोंथांमोना एसे सानै हयै पिकनिक जानो थांबाबो एसे माबायै थाबानो जाबाय बेनो जों गामि जाबाय ओइ की काटी আছে क्या काटी আছে थैत এইগিলা বস্তু কাটে নেকি এইটো পাইছিলা নাই ইয়াত দেখা পাইছি নাই কিবাটো কিনা চাওঁটো নাই বস্তু দেখা পাইছা কেতিয়া খেদবি কেতিয়া ওলাবি দেওবাৰে बियो जल जीवन ना मा होनना बुङो नासुनसालि पिएचसि फै थांबाय नोंसा बा मिस्ट्रिया एसे नामा दा नै आं सहैसिगोन नै मानसि थैनाय लाहानाव नै सफैबाय नै लोगोफोर आं सफैबाय बिसिनावनो नैया बेनो आरो थ'दो नायलांबाय थादो लोगोफोर नै जों दा मानसि सावनो औवा बन नांगोन नालाय ओमफ्राय बेफोरखौ दानगोन आरो बेजों सावगोन बेखौ दाननोसो जों औवा दानो ओमफ्राय दंफांबो बनबो नांगौ जायो नालाय आं गय जाबाय गय जानायखाय माने खुगाया बोरैबा जाबाय बेखौ दाननोसै आरो जों नै थ'थाम दानबाय जों ओमफ्राय आरो दानबावगोन नै औवा मालिकआ बिसोरनो नै फायनानै नायबाय थादो नै जों दा बिनि ना मालायनि जों मिथियाना दाननो होदो बिगोमाया दानदो आरो जों नै रागा जोंफायदो बे मालिकआ नायनो बाय मोखांखौ जों दा बनसन दानखांबाय आरो जों दा सावनो थांबाय थादो नै औवा दानखांबाय जोङो दा नै थांबाय थादो जोङो बे सावनाय जायगायाव जों थांबाय थादो आरो नै लोगोफोर बै खुन्था थब्रै नुनायावनो मानसिखौ सावगोन ओमफ्राय बनफोरबो जाब्बाय जोङो बै बनखौ जाब्बाय ओमफ्राय दसे उनावनो लाबोसिगोन नै लाबोबाय लोगोफोर नै ओमफ्राय बेयाव फाखोरबा फिदिङो आरो
फाखोरबा फिदिंनानै बेनिफ्राय डाइरेक्ट सावो आरो नायलांबाय था लोगोफोर नङा होमबा नै गाइसमोन खावसिगोन ओमफ्राय नै सेंग्राफ्रा गियो माने ओंखाय गोजानाव थाफायदो आरो इसोर गियो बन जाबबाय लोगोफोर जों दा नै बन जावनो थांसै जों बन जाबनो थांनि जों अरा खामबाय नै नै आं गय जाबाय माबायदि जायो फुजा ओमफ्राय सेंग्राफोरा Nè, mình đang còn bật đèn sạc màu này, mình đang bao giờ, mình đang, sao giờ rồi mà mình thấy bị gắt sừng, phải mình đang bơi lặn nữa, mà là fishery bên đường, bơi cái đợt ba cái này, mà bên đó mình thăm đường, má nằm đấy, bơi lặn mà, cái cái chắc anh em đang ada, bây giờ kami cái này cái fry beta dia, scooty công xe lại bé, nas fry beta dia, dah, phải bên nào goi bakan dong này nha, goi bakan ada ke bên này. Baik bikin nama dong. Serba gusna, gusira cezakan, gitu. Nomor kenal. Deskripsi lawan jaban nomor ke. Komentar bihar mana jaban. Selta India Limited. Nih ada. Selta India Limited. Siapa dekat biar? Aku jadi lagi berjumpa. Maba sih. Itu pernah leh. Mak pernah leh. Mana deh? बेनिफ्राय लोगोफोर नै लास्ट फिनिशिं बे खावनाया जोबसिगोन ओमफ्राय गासैबो ओमफ्राय खनसे खुलुमनानै बेनिफ्राय जों थांसिगोन आरो नै लोगोफोर लास्ट फिनिशिं नै लोगोफोर जोंना खुलुमनो टाइम जाबाय नै नैया माबायदि खुलुमो नै Jai, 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 बेनिफ्राय जों नै सावखांना फैबाय आरो बिसोरनि न'आव फैबाय जोङो ओमफ्राय फैनानै जों दा दुगैनो थांसिगोन आरो लोगोफोर नै दा नै लोगोफोर सावखांना फैबाय आरो जोङो ओमफ्राय दा जोङो दुगैनांगोन माने दुगैयाबा जों न'आव थांनो मोना माने सुवा जायो नालाय ओमफ्राय मानसि सावनाया बेनिखायनो दुगैनो गोनां जायो आगोलनि माने नियमखा माने परम्परा ना मा होनना बुङो बिदि आरो बेनिखायनो जों दा दुगैहैनांसिगोन साफ्रोमबो गासैबो थांबाय नै दुगैनो गोजां बोथोर आगोलावथ' गरम बोथोराव जाबाथाय जोङो दैमाफोराव जानला माला बारलाबायो दा गोजांनायखाय माने जानला माला दुगैनो हाया आरो जोङो ओंखायनो दा सान्दुं थानायखायसो जोङो दा दुगैनो गोसो जादों आरो ओमफ्राय सान्दुं गैयाबाथ' दुगैनो गोसो जाया थ' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर जों दा दुगैहैनोसै नै नै बेयावनो फुख्रि दं ओमफ्राय फुख्रियाव जों दुगैहैनोसै नै बिसोर नै गेलेबाय थादो नै आरो भेलागुर लुदों नै गथ'फ्रा बिसोरनो नै भेलागुर लुग्राफ्रा नै भेलागुर बानायदों बेयो नै जोंनि फुख्रिया जों बेयाव दुगैनोसै सेल्टिभ इन्डिया लिमिटेड नै लान्थन दुगैदो नामालाय नै हा सेल्टिभ इन्डिया लिमिटेड जों बेयावनो दुगैनोसै नै गासिबो नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय नै सेल्टिभ इन्डिया लिमिटेड थ' लोगोफोर जों दुगैखांबाय नै गासिबो दुगैखांबाय नै मानसि सावखांबा दुगैनायनि नेम दंखायो जोंना ओंखायनो दुगैखायो जोङो थ' लोगोफोर आरो बिसोरनि न'आव थांफिनसै जोङो मानसि थैनाय लाहानाव बिसोरनि न'आव नायलांबाय थादो लोगोफोर दुगै लारि थांबाय थादो जों नै लोगोफोर नै गाइसमोन जों दा सावखांना फैबाय नालाय ओमफ्राय नै बिदि खालायनांगौ आरो मा दं इयाव
मा थागोन नारजि अन्थाइ नारजि सुला ना मा इयो सुला नारजि अन्थाइ खुन फैसा बिनिफ्राय नै नैबे अरनि माबाया जिगाबनि बेखौ देनांगौ आरो ओमफ्राय बेखौ नै ओरै हांबाय जाबाय जाबाय आरो नै आरो बेयाव सासे थाबावो दै सारनाय जोंनिया आरो जों गोथार जाखाबाय आरो दिनै बेनिफ्राय बेयाव गाइस माने सारद' लानाय जायो नालाय सारद'आ मागोनि एसेल'सो सानसेल'सो आगोलाव गोलैयो माने बेनि थाखाय जोङो सावरायनाय जादों आरो जोंनि रायजो राजाया साननानै लोगोफोर जोङो बिसिनि न'निफ्राय मानसि सावनायनि न'निफ्राय जों फैबाय आरो दा जोङो थांबाय थादों न' नै लोगोफोरा आं दिनै साइकेल सालायदों नै जोङो फिसालानि साइकेल बियो बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बिसिनियावनो फोजोबनोसै आङो गाबोन आरो गोदान मोनसे ब्लग फैबाय थागोन बेखौ नायलांबाय थादो लोगोफोर बाय बाय